कि लन लानानै माखासे खामानिफोर मावदोंमोन दा बे लनफोरखौ दिनै सुख'नायनि हाबाफारिया जागायबाय आरो बेजों जोंनि आइजोफ्रा रांखान्थि जौगानायनि माखासे खामानि मावनो थाखाय बिथांमोना थुलुंगाखांनाय मोनगोन आरो गोरिब गुन्द्रा न'खरफ्राव रांखान्थिनि थाखाय जेफोर जेंनानि थाखाय दिनै लनफोरखौ रिटार्न खालामनो हायाखै बा बायदि जेंना जादों बिनिफ्राय बिथांमोना उदां जानो हागोन। बियो मोनसे बेसेबा गिदिर मोनसे खामानि जादों। जोङो बिटिआर सरकारा बेखौ बरायो आरो जोंनि ओनसोलावबो जिहेतु गोबां आइजोफ्रा बे आसनिजों बे स्किमजों लाब जागोन जोङो बिथांमोननो साबायखर बावो आरो बेजों लोगोसे जों बिटिआर गभर्नमेन्टआबो जोङो लाइभलिहुड थांना थानायनि राहा लामा हिसाबै दाउ अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय दानाय लुनाय गोबां माखासे स्किम जोङो आखायाव लादों आरो फैगौ बोसोरथामनि गेजेराव बे गासैबो आसनिफोरखौ इमप्लिमेन्ट खालामजोबनानै जोङो बोसोरथामनि गेजेराव प्राय जोंनि ओनसोलनि जेसेबां फेमिलि दङ मेक्सिमाम फेमिलिखौ जोङो मोजां मोनसे रांखान्थि मोनसे अबस्थायाव लांनो थाखाय नाजागासिनो दङ। क्लाब होनदों बियो आइजोफोरनि क्लाब नङा आइजो क्लाब। आइजोफ्रानो बे क्लाबनि दैदेनगिरि जागोन आरो गुबै जाहोना जाहैबाय दा जोंनियाव उन्दै बैसोआव हाबा जायो जायफोर उन्दै बैसोआव हाबा जादों बिसोरनि परियाला एबा फेमिलिया जोबोद नोरजिया जादों। उन्दै बैसोआव दायो गथ'फ्रा ड्राग्स जादों सोरबा न' बां गारनानै बाहेरायाव खारनो गोनां जादों। बे थासारिफोरखौ जोंनि आइजोफ्रा मोजाङै बुजियो। दा नंखायनो बे आइजोफोरखौनो लानानै जोङो मोनसे भिसिडिसियाव जौसे आइजोफोरखौ ज' खालामनानै मोनसे क्लाब बानायनानै होनो नागिरदों आरो आइजोफ्रा गावसोर मोगा मोगि जानाय जेंनाफोरखौ बेयाव सावरायगोन आरो बिनि सुस्रांनायनि राहा लामाखौ बरनगोन आरो जोङो सरकारा बेखौ सम्पुर्ण मदद खालामगोन। जों हास्थायदों जे जोंनि ओनसोलाव जोनोम जानाय साफ्रोमबो गथ'फ्रा गोग्गो जानांगौ मोजां सोलोंथाइ मोननांगौ आरो साफा मोजां नोगोरारि जानानै जाहाथे बिथांमोना जिउ खुंनो हायो बिनि थाखायनो बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। क'क्राझार अफिसनि एग्रिकालसार अफिसार जे थाखा लानायनि मोनसे भिडिअ भाइरेल जादों बिनि सायाव अलरेडि इनकुवेरि होनाय जाबाय आरो बेखौ एक्सनबो लानाय जाबाय। नाथाय बे इनकुवेरिया जेला जोबगोन अब्ला बिनि सायाव आरोबाव ड्रास्टिक एक्सन लानाय जागोन।